हाय अभी कितना दूर है वाटरफॉल आं बिसोरखौ जोंनि बर'नि बुंनो होनि आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो I love you guys so इखिनियाव माने जिबलाइन दङ आरोना बे जायगायाव तो आप लोग देखिए ना ये ऊपर वाला का पार्ट है दै बाज्रुमनि साउन्डखौथ' खोनाबाय आदानो तो देखायनो आङो बारा वाइट खालामनाङा नै 1 2 3 जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय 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 हो जय हो जय हो Okay guys, okay. Welcome back again to my new vlogs. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। So फेबे फल्स नायखांनानै जोङो दा कारांसुरि वाटारफलाव थांगासिनो। बेनिफ्राय बारा गोजान जाया आरोना। कारांसुरिया ब्र बेसेसो गोजान जायो? कारांसुरि मिथियालै नों नायदोंमोन ना ब्र? बेसे जायो? नै जों द्रुब आगोलाव जदो। खोन्थाना इसे फेबे फल्सनिफ्राय सानसेयावनो कभार खालामनो हागोन नोंथांमोना? हागोन। इनिफ्राय 20 जागोन खालि 20 किलोमिटार जागोन खोमा। माबा 10 किलोमिटार 10 किलोमिटार दा जुदि टाइमा जोंना 13टा जादोंबाबो जोङो दसेनो सहैगोन बेखौ नोंथांमोना दिनैनि ब्लगाव नुनो मोनगोन तो गाइस अभी हम लोग फेबे फॉल्स वाटर देखकर हम लोग अभी जाने वाला है कारांसुरि वाटरफॉल में आप लोग देखते रहिए इन तक देखिए जो स्किप मत करना जो मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो कर दीजिए सब्सक्राइब कर दीजिए लाइक भी कीजिए और शेयर भी कीजिए और कमेंट भी कीजिए अच्छी तरह से तो मेरा हिंदी तो अच्छी तरह से नहीं होता है फिर भी मैं कोशिश करता रहूँगा कि आप लोग को अच्छी तरह से ब्लॉग बना के दूँ सो उधर जो हम लोग फेफे से निकल रहे हैं वो रास्ता है दादा मोनफैबाय कारांसुरि हाबनाय लामायाव कारनिफ्राय नोंथांमोननो देखायनो आङो तो अभी हम लोग पहुंच गया है कि कारांसुरि जाने वाला रास्ते पे बाहर में जाके मैं दिखाता हूँ आप लोग को वेलकम टू कारांसुरि वाटरफॉल 1.1 किलोमीटर हाबलांनांगो मेन लामानिफ्राय 1 किलोमीटर है इधर से हम लोग इधर से आया था इधर जाएगा तो आप लोग को मिलेगा डाउकी रोड है और बांग्लादेश बॉर्डर भी आप लोग जा सकते हैं कभी भी मेघालय आएगा तो हम लोग चलते हैं सबर करो भाई वाटरफॉल पहुंचने वाला है और बने रहना कंटिन्यू देखना भाई कंटिन्यू तो नायलांबाय था जोङो नै यो ब्लगखौ लानो होननानै लाखिदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन लामानि अबस्थाखौ नै अफर'डिं ओ माय गड लामाया माने दासो मोजां खालामदो दे गाइस मोजां खालामबा आरो बांसिन मोजां जागोन माने हाजो सायाव समान जगह जो बेरायबाय थानाय बादि जादों दा रास्ते भी ज्यादा अच्छा नहीं है ना इसलिए थोड़ा सा स्लोली जाना पड़ा है हम लोग को अभी अच्छा कर रहा है रास्ता को व्यू देखिए आप लोग हाय ब्रो हाय अभी कितना दूर है वाटरफॉल हाय बाय फाइनली गाइस जों दा मोनफैबाय नै पार्किं दोननिसै गारिखौ माने इसोरो हिन्दीबो बुजि मोना येले 50 ओके मारे हे आं बिसोरखौ जोंनि बर'नि बुंनो होनि आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो I love you guys I love you आं नोंखौ मोजां मोनो I love you गथ'फोरा ना जि बुंना हरदोंमोन बेखौ बुंगासिनो माने दा जोङो नै एसे 500 मीटरसो थाबायनांगोन ना देखिए ना बहुत अच्छा है जगह ये मेरा दोस्त बेस्ट फ्रेंड के कैसा नाच रहा है ओह माय गॉड अभी का पार्टी शुरू हुई है ये क्योंकि हम लोग बोडो से बात करता है ना अभ्यास हो गया कि बोडो ही आ जाता है मुख में हमारा हैबिट नहीं है हिंदी बोलने से
हमारा ट्राइब का लैंग्वेज बहुत अच्छा है, आप लोग भी सीखिए ना, कमेंट में बोलो कुछ सीखना है तो हम भी थोड़ा सा आप लोग को सिखा दूंगा। ना नहीं वाटरफॉल को नुहुरो बरिया नुहुरो भिउ पॉइंट निफ्राय स' इखिनियाव माने जिबलाइन दङ आरोना बे जायगायाव नोंथांमोना जिबलाइन गाखोनोबा गाखोफैनो हागोन ओइ नै मायावलागै सहैयोबा दिरुङा ओइ नुवानोखा माथो नै जिबलाइननि दिरुङा इयो नै थांनाय आन्थायावनो माने 300 आरोना थांनानैसो गाव थाबायना फैफिननांगोन नांलाथ' होमबा चलो चलो नंगा के टांगा रंग तो ऐसा ही हम लोग मजा मस्ती से दोस्त के साथ बात करके गया है। कोई भी नहीं है इधर हमारा कोई भी फैमिली वाइफ साइड नहीं है। हम लोग ओनली ऑन सिंगल लोंडा तो यस दा जोंनि बेयाव लोगोफोरखौ जा रावबो गैया सिंगल लन्डा जों लोगोफोर गासैबो इन्जय खालामनानै जों नै थांगासिनो कालांसुरि वाटारफल कालांसुरि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय हो तो मिल गया हम लोग को कालांसुरि वाटरफॉल का टिकट। चिल्ड्रेन को 30 रुपीज, एडल्ट का 50 हो गया हमारा पैसा वसूल। हम लोग जाएगा अभी कालांसुरि वाटरफॉल पे, है ना ये ना जो दूर से आके मंजिल तक पहुंच जाता है तो बहुत अच्छा लगता है मन को। जेब्ला नोंथांमोना गोजाननिफ्राय फैनानै नुफेरै जायगाखौ नायफैयो अब्ला बेबादि समाव नोंथांमोननि गोसोआ माबादि मोनगोन कमेन्टआव फोरमायहर। फाइनाली मोनफैबाय नै वाटारफल सेरावनो नोंथांमोना नायनो हागोन ओरैबादि मोजाङै वाटारफला। बेनो जाबाय गोजौनि पार्कनि भिउ, नै नायनो हागोन नोंथांमोना बे जाबाय गोजौ पार्कनि भिउआ। तो आप लोग देखिए ना ये ऊपर वाला का पार्ट है। ब्रो कैसा लगा? फील लेना यार, फील। तो अभी टाइम नहीं है हम लोग के पास में, है ना, नहीं तो हम लोग नहा सकते हैं उधर आके। तो आप लोग कभी भी उधर आएगा तो आप लोग को किस्मत में है तो आप लोग रेनबो भी देख सकते हैं इस वाटरफॉल में। तो रेनबो बो नुनो हागोन नोंथांमोननि खाफालाव जुदि दोङोबाथाय। दा नोंथांमोननो आङो नै गाहायाव लागै थांनानै वाटरफॉल गोलैनायनि फ्ल'खौ आङो देखायनि वाटरफॉल गोलैहैनायखौ गाहायाव। एक्साइटेड ना पूरा वाटरफॉल को नायनो मारे एक्साइटेड ना नै आं खाथियावनो गसंना दोङो दै बाज्रुमनि साउन्डखौथ' खोनाबाय थादोंनो। तो देखायनि आङो बारा वाइट खालामनाङा। नै 1 2 3 तो ये कालांसुरि वाटरफॉल जोबोद मोजां बुंनानै फोजोबनो हाया। जों बुजिनो बायोमोन यहाँ पर नहा भी सकते हैं, अभी पानी ज़्यादा है भाइयों दैयाव गोबां दाहार दङ आरोना दुगैनो दा माना खालामो। दा नै फट' लागासिनो जों बेफोरबादि जायगायाव फैनानै मोजां फट' खेबना लांनो हायाबा गोसोखौ अशान्ति मोनबाय थायो। तो देखिए मेरे पीछे जो वाटरफॉल है ये कालांसुरि वाटरफॉल है। अभी हम लोग निकलते हैं उस जगह से। ओह माय गॉड ये है नेचर का ब्यूटी है। तो गाइस दा जोङो नैबे जायगानिफ्राय थांनोसै। जोबोर मोजां जों दिनै फार्स्ट टाइम फैना गोसोखौ मोजां मोनदों। तो माइन्डफोरा फ्रेश जागोन नोंथांमोनाबो फैनानै नायफैयोबा। तो रावबो गैला नै बेवहाय। मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ दामा साबस्क्राइब खालाम आरो मायबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना मानो कमेन्ट खालामथारा कमेन्ट खालाम। Few moments later. ज्राव दै बोहैबोनाय बरिया गासैबो जना दोङो जोङो नै माने इमांसुआ खिबाय दोङो यार गारि बायनायाव गेसाव खिबाय थादों गाव खिनानै आं खियाखै जाने ड्राइभारानो मोनजादों खप्पाखौ फैना डाइरेक्ट खिबाय दोङो दे गाइस ओंखायनो नेदो जोङो आरो रिलेक्सबो मोनदों। बेबादि जायगायाव नोंथांमोना सानावनो फैनानै दसे टाइम स्पेन्ड खालामोबा माइन्डआबो रिलेक्स मोनलांगोन।
Nama anu tuh kok. Ya, sekarang girlfriend pada pada semua akan. Nilai mana lagi boleh kan? Girlfriend nada ya bondo, nah soal girlfriend. Igila napa? Itu boya kok kami napa? Igila bundu ase napa? Hal-hal bundu ase. Gopro besar sebang na. Tuh. Pancing gini main ada. Pancing gini main mengdong kam saya kira doai जोङो माबा जानाय आनो मामोन बिरियानि फ्राइड राइस जानाय आनो so दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय लोगो जों बिदिनो तामसाफुरथि खालामलायो so लोगो मोनलायगोन होनबा नेक्स्ट ब्लगाव आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब आरो शेयार कमेन्ट आरो इखिनियासै ब्लग दोङो नोंथांमोनाबो नायनो हागोन बिथांनि चेनेलाव थांनानै दे होमबा गाइस थांसै मोनासिगोनानो नै गिफ्ट नायलाय जै बर' हारिनि बाय बाय